back to my YouTube channel. Donayo good morning. Boibw good morning. Asa khlmw boibw moजाङैनो सब ठीक दं. ओमफ्राय दोनैयो जोंहा राजानि बार्थडे सेप्टेम्बरनि 2. ओमफ्रायो इनि बार्थडे स्पेशल दोनै निरामिससो जोंहा बिस्थिबार आरो मंगलबाराव जोंहा निरामिस जायो. ओमफ्रायो होमबाबो राजानो दोनैयो केक संगोन आङो. ओमफ्राय बे केकखौ आं माबायदि सङो नोंथांमोना नायलांबाय थादो आंनि भिडिअखौ इन्टारेस्टेडब्ला. और एक बात बताओ जोंनिथिं अखायानो गाला. अखा सानफ्रोमबो आरो जोंहानि न'नि हालोद सेरो अखा सेरदों नुदोंना नुवाखै I don't know but अखा सेरदों. बेयाव बाल्थिङा दै बुंजोब्बाय. जोंहा भिखारि एक नम्बर इसेबो सब सिजोब्बाय. आं अखायाव दुगैनि र' एसे इंटरेस्ट. बारिश में नहाना पड़ता है. और ये देखो आंग मैया आखिदोंमोन बकवास. क्या इच्छा गया नहीं पता. बकवास बोले तेरा बेका. तो आंग नहाना फैनी उसके बाद मैं केक बनाना स्टार्ट करूंगी. बर्थडे बया नारें गायनो नागिरदों. 10 बोसोर जाबाय इयो दिनै बोरायबाय. नै जेन्थ'खा दंफांबो आबोलानिफ्राय लाबोना गायना होफैदोंमोन थांबाय अखा हाबाय थानायखाय. दे जेबो जाया गायना हो थाब प्लास्टिकखौ बोखानानै. मोजां हम रोदाया माबागोन. आरो हम गोलैसिगोन. बिदि खालामो दे मोजां हाया आङो. फरायना जागोन दे थाब माबानानै दुगैदो. हाखौ खेबनाङा हाथो. देले अखा सिजोब्बाय आंना. गोरा खालाम पाकेटआ बोखार प्लास्टिकआ बोखार प्लास्टिकआ. मोनसे दंफां गायनो रोङा नालाय. जाबाय एबार इयो थांसिगोन ना थाङा मिन्थिया. नोंनि बार्थडेआव गायबाय आरो फै. ओमफ्रायो दायो राजाखौ बार्थडेनि थाखाय नोंनि बार्थडेनि बयनोबो खाना होनांगौ ना. हांसोनो खाना इथां एसे दुगैगासिनो अखायाव लोमजाबासो मिन्थिगोन. आंबो दुगैदों. गोलैगोन हायाव दोन हायाव. देखो हो गया हांसोनि दाबोरनि दैखौ गारना दैखौ थादो. दाबोरनि दैखौ गारनानै होना हो. दाबोरनि दैखौ गारना फैगोन मालाय दाहाय फैनानै जाफैगोन. आहा ओंख्रि संनांसिगौ. ओइ र' आं थांग्रोनो. जोंहा निरामिस टुडे. इसलिए निरामिस सब्जी खांख्रिखला आलू लेस्रा कुछ भी नहीं है. ओंखाम जानना होबाय. दायो आङो ओंख्रि संनो साराय जानोसै.
निरामिस जेबो गैया नालाय पापड़ फ्राई करूंगी पहले पापड़ एवग्रोना लानोसै साराया दुंबाय हो गया पापड़ दायो बे साइडथिं फान्थाव एवनोसै पापड़खौ एवग्रोना लाबाय नालाय दा इखौ ड्राई दोननो थाखाय प्लास्टिकआव सोना दोनसै नङाबा इयो दा डेमेज जालांजोबगोन बारनांनानै हे बार्थडे बय Hey, hey, what are you doing? ऐसे कोई मोबाइल दिखता है? हाँ? चार्ज दे के मूवी देख मुझे चार्जर चाहिए ऐसे कोई दिखता है इसका चार्जर देखो कैसे हो गया ऐसे दिखता है तो ऐसे होगा ही और मेरे बिस्तर पे क्यों आपने आपका बिस्तर नहीं है क्या नै किसमिस गरनैसो दाहायो एसे फुलिखांबाथाय होनो दा कुकारखौ मिडियाम फ्लेमाव मा होनो 5 मिनिटसो गुदुं खालामनांगौ
इयाव माबा होनाङा सिटि होनाङा आरो इदि बख'नानै रुनानै इखौ दा गुदुं खालामग्रोगोन नालाय 5 मिनिटनि थाखाय ओरै दोनथ'नानै मिडियाम फ्लेमाव ओमफ्राय नै इखौ इयाव होखांबाय ओमफ्राय इखौ ओरै थिखोना होबाथाय माने मोजां बे बार हाबनाया इदि फुलि उथिखाङो बाबल्स ओरै नुदो जानांगौ मोनसे बाबल्स ओमफ्रायो 5 मिनिट जाबायदां दायो होनोसै गुदुं भाब ओंखारबाय नै दायो होखांबाय ओमफ्राय ल' फ्लेमाव इखौ दा मारिनानै 45 मिनिटफोर 35 मिनिट मारिबाय ओमफ्राय दाहाय खेनसे खेवना नायगोन ओमफ्राय किसमिस दोननायखौ होनोसै ओमफ्राय देरमेटखौ दाहाय गाइखेर माबाजों दैजों एसे गलायनानै बेनि सायाव चकलेट खालामनांगोन berdiri नै आंनि केकआ वाव मोनजोब्बाय नै केकआ जाबाय गुसु जानायाव दिहुनबाय